खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारी बिथाङा थारैनो बे समाव बुंनांगोन आरो गोग्गानाय लानांगोन जे फिन आरोबाव बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोनो हादों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारी बिथांनि नाजानायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय गोबां जौगाथाय पेकेज लाबोनो हाबावदों फिन आरोबाव मिरु सरकारनिफ्राय रोनगोरा नार्जारी बिथांनि नाजानायाव माबे जिल्लायाव मा गायसनखो आरो मा फिन आरोबाव गोदान गायसननो थाखाय पेकेज लानानै फैनो हादों रोनगोरा नार्जारी बिथांनि नाजानायाव बेखौ नोंथांमोननि गेजेराव मोनफा दिन्थिलांगोन एबा फोरमायलांगोन दा गिबियावनो रोनगोरा नार्जारी बिथाङा मा दाबि खालामनानै पेकेज लाबोनो हादों जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो माब्ला बहा गायसनखो आरो फैबाय थानाय समाव माबे जिल्लायाव मा गायसनगोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव रोखा लाना फैगासिनो दं बे समाव रोखा फोरमायनांगोन दि बे समाव गिबियावनो फोरमायनांगोन जे क'क्राझार जिल्लानि रामफल बिलावबो गासै 14.4 करोड़नि मोनसे स्मल एबा मिडियाम इन्डास्ट्रि लाबोनो हादों रामफल बिल ओनसोलाव आरो नैथियाव जाहैबाय बाक्सा जिल्लायाव इन्डास्ट्रियेल बाक्सा जिल्लायाव फिन आरोबाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम सालबारियाव बेखौ थांनाय 2024 मायथाइयावनो लाबोनो हादों गासै बेयावहा 29.99 करोड़ लोगोसे आरोबाव लाबोनो हाबावदों उदालगुरि जिल्लानि थाखाय कनस्ट्राक्शन अफ स्पर्ट्स एकाडेमि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आन्डार बिटिसि लोगोसे आरोबाव कनस्ट्राक्शन अफ हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट बे जाहैबाय चिरां जिल्लायाव 6 नाम्बाराव जाहैबाय फुड प्रसेसिं प्लान्ट बे जाबाय क'क्राझार जिल्लायाव 7थियाव दङ फुड प्रसेसिं बे जाबाय उदालगुरि जिल्लानि लालपुल 8थियाव जाबाय फुड प्रसेसिं फिन आरोबाव फुड प्रसेसिं बे जाबाय बाक्सा जिल्लायाव आरो प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार फर हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल एट उदियागुरि बाक्सायाव हेन्डलुमनि थाखाय इन्डास्ट्रि गायसननायनि बे समाव लाबोनो हादों आरोबाव दङ प्रपोज इन्स्टिट्युट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्ट टंला उदालगुरि टंलायावबो आरोबाव लाबोनो हाबावदों प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार बेखौ क'क्राझार जिल्लायाव गायसननाय जागोन बेखौबो आथिखालनि सोलिबाय थानाय पार्लियामेन्टनि गेजेरजों मोननो हादों डेभेलपमेन्ट अफ बेम्बु नार्सारि काम प्रडाक्शन सेन्टार एट आइपुवालि डिस्ट्रिक्ट चिरां एन्ड स्मल नार्सारिज एन्ड प्रसेसिं सेन्टार बे जाहैबाय चिरां जिल्लायाव लाबोनो हादों डेभेलपमेन्ट अफ बेम्बु नार्सारि काम प्रडाक्शन सेन्टार 13थियाव दङ डेभेलपमेन्ट अफ बेम्बु नार्सारि बेखौबो क'क्राझार जिल्लायाव लाबोनो हादों जे बे समाव गासै 512.45 करोड़ रांनि बे समाव गोदान आरो सिगांनि बाजेट लानानै बे समाव रोनगोरा नार्जारी बिथाङा बिटिआर ओनसोलनि थाखाय गोबां मानि जौगानाय लाबोनो हादों गोबां मानि करोड़ गासैबो जिल्लायावनो बे समाव माखासे जौगाथायनि खामानि लाबोनो हादों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारी बिथाङा जेराव बे समाव जोंनि बर' हारिनिफ्राय 3 एमपि दंहैयो गिबियावनो बुंनांगोन रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' नैथियाव रोनगोरा नार्जारी थामथियाव लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांमोना बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगाथाय लाबोनो थाखाय लाइमोनफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि जा बेकार जेंना बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय सानफ्रोमबो खामानि मावनाय आरो मिरु सरकारजों बे समाव सावरायनाया सोलिगासिनो दं फिन आरोबाव बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गोबां इन्डास्ट्रि गायसननानै लाइमोनफोरनि जा बेकार जेंना बे बेकार जेंनाखौ जा फोजोबस्रांनायनि थांखि बेखौ लाबाय थागोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों दानिया नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुएलनि गेजेरजों जे बिटिसिनि गासै 5 जिल्लायाव मा जौगाथायनि इन्डास्ट्रि लाबोनो थाखाय थांखि लादों आरो मा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय मा जौगाथाय लाबोखो आरो दायो गोदानै जा सोलिबाय थानाय जा पार्लियामेन्टनिफ्राय माबायदि जौगाथायनि पेकेज लाबोनो हादों बेखौ नोंथांमोना भिजुएलनि गेजेरजों एक्सक्लुसिभ भिजुएलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो।